हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव दुर्गा फुजायावहाय फैनाय आरोना लोगोफोर फिल्म नायनो फैदों फिल्म देखायनो नागिरदों लोगोफोर मा होनो थैसोम 2 देखायनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो नायनो फैदों आं लोगोफोर आब'मोनजों फैदों आरोना आब' बिनानावमोन जों फैदों ओमफ्राय दायो फुजायाव दंथ'यो आरोना दसे बेरायथ'दों ओमफ्राय दसे थानानै जोङो फिल्म नायनोसै आरोना लोगोफोर थैसोम 2 फिल्म नायनोसै लोगोफोर एक्टर एक्ट्रेसफोर फैयोनो बिसोरखौबो नायनोसै खानाय हगारनानै फैदों आरोना आं लोगोफोर खर' लोबदोंमोन रानाखै ओमफ्राय बिदिनो हगारनानै फैनांबाय दिनै दख'ना गानबोदों ओमफ्राय नै बे बिनानाव आरोना खाथियाव थानाय ओमफ्राय नै जोङो दायो फिल्म नायनो टिकेट लाबाय आरोना लोगोफोर मा होनो टिकेट गैला होनदोंमोन 150निया गैला होनदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो बिदिनो आमाया नायला नालाय आमायाबो टिकेट लाखानाय दङमोन आंहा बेखौ मोनबाय आरोना नायला होननायखाय ओमफ्राय आं बे जायगायावहाय हाबसिगोन आरो दा आब'मोनहाबो बिदिनो सोरनिबा टिकेटखौहाय मोनबाय आरोना थांनायफोरनिखौहाय ओमफ्राय बिदिनो जों मेनेज खालामनानै हाबसै आरोना लोगोफोर बिराद मानसि जादों आरोना लोगोफोर माने बिराद मानसि जाबाय टिकेट माने जायगायानो बुंजोबखाबाय आरोना ओमफ्राय 150निया गैलामोन ओमफ्राय जों मेनेज खालामनानै हाबबाय आरोना गामिनि बिदिनो सोरबा नायै दङमोन ओमफ्राय बिसोरखौ लानानै जों हाबबाय आरोना ओमफ्राय नै बे टिकेटखौ होबाय दायो हाबसै आरोना जोङो हाबबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर फार्स्ट टाइम नायनोसै आरोना थैसोम 2 नायफेराखैमोन दिनै नायनोसै दुर्गा फुजायावहाय नायदो बिराद मानसि जाबाय आरोना ओमफ्राय नैयावहाय 250नि ना मानि नुयो बेयावहाय मानसि जायाखै ओमफ्राय 150नियाव जायगायानो थोला आरोना ओमफ्राय जोंनो जायगा गैया नालाय ओरै 250नियाव हाबखावहैबाय आरोना लोगोफोरजों जों गामिनि बाजै ओमफ्राय आब' ओमफ्राय बिनानाव ओमफ्राय फंबाय सासे दङ आरोना गामिनि गोजा जोंना ज' हाबबाय आरोना ओमफ्राय जायगायानो गैया आरोना लोगोफोर जिरायनो ओमफ्राय जोङो 150नियाव रावबो गैया नालाय जोंनियावहाय थिं बारनानै हाबहैयो लोगोफोर माथो बेलायना जायगा गैयाबालाय ओरैबायदि मानसि फैखादों आरोना लोगोफोर उखुम होआखै लांदांसो बै ससेयावल' होदों उखुम ससेयाव गैया अखा हाबाल' जाजानो जाखागोन जायगायानो गैखाला आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो बेयावलाय मानो लांदां दोनदों बेयाव 250नियाव रावबो नाया नोंथांमोना जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां नोंथांमोनखौबो आं सापर्ट खालामफिनगोन नायदो लोगोफोर उनथिंथ' बुंजोबखाबाय आरोना ओमफ्राय सिगांथिंबो बुंजोब्बाय सिगांथिंबो माने सियार गोजा आरोना सियाराव गेलारि बानायाखै सियार गोजा उनथिंना नुहुरदानो जाथारनाय जोंहा एसे माबायाव गेजेराव मोनबाय आरोना जों हाबफैबाय 250नियाव 250नियाव माथो गैलाना 150नियाव जायगा गैलाना टिकेट लाखानाया बोरै जानांगौ जाखो ना ओंखायनो 250नियाव हाबखावफैबाय जोङो थिं बारनानै हाबखावबाय ओमफ्राय नै दायो रायज्लायगासिनो सोरमोनथाय रायज्लायगासिनो आरोना
जोङो थेंक्स होनांगोन बिथांखौ जों दिनै मानो गाहाय आलासि लानाय जादों होनना बुङोब्ला जोङो सिनेमा लाइनजों खारदों जाय बिथाङा दायो सासे रायज्लायखांनानै नै दायो सिंगार फुंजाया रायज्लायगोन आरोना फुंजा बेथिसिमथ' फिल्माव सं बिदिनो मेथाइ खननाया फुंजानि गोजा आरोना फुंजा मेथाइ खननाय रायज्लायगासिनो आरोना खोनासंदो আমাৰ আজিৰ गोजोन्थों जाहैबाय दायो बेजों लोगोसे गांसे सार्टिफिकेटबो बिथांनो बावगोन सार्टिफिकेट সম্বোধনা জনাইছো ফটো সেশন এতিয়া এই তেইছাম পাৰ্ট 2 যুৱদায়ে আমাক ইমান যে সহায় কৰিলে নিজৰ মানে ইমান দামী ঘৰ বুলি ক'ব লাগিব দামী একদম দামী ওপৰত দামী ঘৰ এখন আমাক ইমান সময়লৈকে যে সন্মানীয় ব্যক্তিসকল আৰু नै आब' सासे बेयो गान खनसिगोन आरोना सिंगार खोमा बेबो आं सिनाया आरोना मा नाम मोनथाय आं बावबायसो खिथादोंमोन बेयो सं खनसिगोन आरोना बुङालासे हायोना सोरबा थानो होननायखौ खनसिगोन आरोना खोनासंदो लोगोफोर Volume please. Kasih mau ibu Zoya. आं मेथाइ खननायखौ ससेल' लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा ग्रुप डान्स मोसानो नागिरदों मा नाम मोनथाय बेनाबो दा नामखौहाय लास्टाव खिन्थागोन आरोना नोंसोर खोनासंनानै लादो ओमफ्राय नै मोसाबाय नायलांदो बेखौबो ससे आरोना लोगोफोर आं बेखौबो ससेल' होगोन ओमफ्राय आङो बे ग्रुप डान्स मोसानायखौ आङो डिसक्रिपसनावहाय होनानै दोनगोन आरोना लोगोफोर नोंसोरो थांनानै नायबानो जाबाय हगारगोन आं बेखौबो आरायफोरनि प्रडाक्सननि आंगो बिसि इसा नार्जारि बिनानावा जोबोद मोजां मोसानाय खनसे गोबां आखाइ खननाय दे रायजोफ्रा दा बे बिनानावखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो सानबाय लोगोसे आरायफोरनि प्रडाक्सननिफ्रायनो बिनानावनो हारिमुखौ लाखिबाय थानायनि थाखाय जों गांसे ममेन्टजोंबो बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय साबायखर बावबाय बिनानावसिम दायो जोङो समखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि नै दायो आलासिफोरखौ मान बावबाय फावखुंगुरफोरखौ बान्था होलायलायबाय आरोना आरो मा होनो आर'नाइ सोलायलायबाय नै नोंसोरो नायनानै लादो फिल्मनि फावखुंग्रिफोर गोजा आरोना बिसोरो जितु फैसा गफुराव फैसा तुसावबो बानायदोंमोन बिसोर बिथांमोना जोबोद हेफाजाब होदों रोजा साबायखर बावबाय दा फट' सेसन लानो थाखाय जों गुरै खालामहरनाय जाबाय गोजोननाय थाबाय गासैबो ज'सआव फैनानै गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय आरो लोगोसे उननि हाबाफारियाव आरायफोरनि प्रडाक्सना हांख्रायदोंमोन दायो प्रेक्टिकेल फैबाय लोगोफोर प्रेक्टिकेलनि डायलगखौ एसे नायलांदो लोगोफोर खोनासंदो मा डायलग होयो
बावबाय फंबायनिसिम आरो लोगोसे फंबाया बे जोंनि प्रिमियार श'आव फंनैसो रायजोफोरखौ फैयै नाथुरथु दादा हा इस्लामास मा होनोमोनलाय इस्लामास मिसा मिसा मासै मैजिनिसनि मिसा माथाथे गथु থাকে स्टु औसाय बोमासिथु बेयान हय आरोखि माने बे नाथुर बायदि जानो नागिरो बे नाथुरा जेबो बुजिया मालायनि हिन्जावबो बुजिया मालायनि फिसाजोबो बुजिया फिसाजोजों समानबो बुजिया बिदि आरोखि माने खिया खर'आवसो थाबाय नालाय बेना बिदि जायो आदै औ गान खननायदों लोगोफोर मनिटर गैयैखायसो भुल जादों आंना नामा थिगैनो मानो होनबा एथ' गिलु बालु इमान भयंकर कर'ना भाइरास बेमार এইটো যদি 2 বছর মাত্র থাকিছে আমার এই ভাল পোৱা ছোৱালী ল'ৰা কিমান দিন ভাল পাই থাকিব পাৰিব আৰু জিনিসটো এনেকুৱা if the coronavirus is gone within 2 years itself then our love our relationship how many days will we call माने लोगोफोर प्रिमियार श' जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय फिल्मखौ दा दसे उनाव देखायगोन आरोना 9:10 देखायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बिदिनो इन्ट्रडाक्सन होग्रोदों आरोना आलासिफोरखौ ओमफ्राय दायो प्रेक्टिकेला गान खनसिगोन आरोना मेथाइ खनसिगोन बेखौ खोनासंलांदो ससेल' लायो आं लोगोफोर गोसोनिल' थायोब्ला गोसो थोलायनानै दसे गोबाव दायो नै आब' दैमु फैलायबाय दा नै बिनि डाइलगखौ खोनासंदोलाय लोगोफोर नोंसोर दा नुगोन आदा रबिया जोंखौ लेंहैनो थाङो गुवाहाटियाव जों माने दुखु मोननानै खासै नालाय बेयावहायनो आदा रबिया जोंखौ लेंहैयो नालाय बेयाव लेंहैनायाव जोङो होफाहरनाय बे समाव गाबनायखौ नोंथांनि सिगाङाव गाबनानै मानो बेबायदि नों जुदि बेयाव थाबाय थायोबा जों गुबुन लामासो लागोन थांनो बेनिफ्राय जोंबो नोंनि अननाय नाङा नोङो जेब्लासिम आबुलिनाखौ जोंनि मोखाङाव दिन्थिफैनो हाया अब्लासिम जोंनि मोखांखौ नोङो नुनाय नङा थां बेनिफ्राय फिल्म नायनांगौ फिल्म नायदो गासिबो दे गासिबो आंखौ सैना सैया मोजां मोनो सैयोबालाय सैयो आंबो मोजां मोनबाय नायनोसै सिनेमाखौ जै हनुमान आदा रबि बाय बाय जै हनुमान दाउसा गाखोफ्रांग्रा साइसनि नालाय लामाखौ नागिरबावबाय गलिसोमोन लामाया फैफिनबाय जेखियानो जादोंला बिनानावा एन्टारटेनमेन्ट खालामबाय दा बेयाव जोबथारनायाव जोंहा नायगिरि बयनिख्रुइ देरसिन बेनिखायनो गुरैयै खावलायहरनाय जाहाथे जोंखौ नोंसिनि गथ'फोरखौ दायो नै मान बावबाय आरोना फुंजा बिफाखौ ओमफ्राय आरो फुंजा सिंगारखौहाय मान बावबाय आरोना आदा फुंजा सिंगारखौ आदा फुंजा मोसाहारिखौबो फैनानै बेल'सायावनो आरो लोगोसे मान बिलाइजों मानो गाहाय बानायदोंथाय एफाबां जौसांखौनो मान बिलाइजों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बिथांमोननि नैबे आंनि सिनेमायाव हेफाजाब होनायजों लोगोसे
फिल्मनि ससे पार्टखौहाय लादोंमोन आरोना आङो लोगोफोर लास्टनि पार्टखौ ओमफ्राय बेखौनो नायदो लोगोफोर नोंथांमोनहा एमस्ट्रिखौहाय गुन्दाफोरा हमनानै लांनाय आरोना बेखौनो ससे होनोसै आङो बारा फुलबो होजाया नालाय आं लाखायाखै बारा ससे लाबाय आरोना बिदिनो नायलांदो लोगोफोर ससेनो खनसे खामानि मावदो आंखौनो पुलिस स्टेसनाव ड्रप खालामदो आंखौ गथ'नो इनफर्म होनि जागोन दे जागोन 아니면 그러면 현장을 보여줘요. 요즘에 비장가 나오는 애니까 저도 들린 적에는 야 막을 뻔한다. 뭐야 상관 수많은 새 말아야 그 속살 자기가 너네 올래 내니까 이거 간다 힘들어 세게 무슨 비슷히 에이 마무리 दायो लोगोफोर नै फाइट साइट जोबखांबाय ओमफ्राय नै दायो ज' लोगो मोनलायलायबाय आरोना रुबि आदाया माने बिदामोन नालाय बिनानाव साब्रै ओमफ्राय बिसोरो ज' लोगो मोनलायसिनो आरोना सासेयाथ' थैखाबाय सासे थैबाय आरोना गुन्दाजोंहाय हाबा जादोंमोन गुन्दाया बुथारबाय ओमफ्राय दा साथाम बिनानाव दङ आरो दा ज' लोगो मोनलायबाय ओमफ्राय नै आदा दानसोरांबो दङ आदा दानसोराङा लिनानि हिन्जाव जादोंमोन लिनानि हौवा जादोंमोन ओमफ्राय नै दायो जोबसिगोन आरोना लोगोफोर जोब्बाय नै सिखारहांबायानो दायो जोब्बाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर बाय बाय मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो लोगोफोर बाय बाय जोब्बाय जोब्बाय दायो थांसै